चलो लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैहाय माबा मोनसे गोदान खौरां दा बे खौराङाव नोंथांमोनहा नुनो मोननो नागिरदों सासे गेदेमानि सोमोन्दै नोंथांमोनहा बेयाव नुसिगोन दा अब्ला नोंथांमोना गोबाव खालामाजासे नायलांनो हागोन नैबे बिथांखौ सावगारियाव नुनाय बिथांखौ बयबो जों मिथिखायोआनोखा नोंथाङाबो मिथिगौ बिथाङा जाहैबाय biswajit daimary बिथां जाय एमपिनि रायजो सभानियाव एमपि महरै दासिम दंगासिनो दङ आरो बिनि टार्मा 2020आव जोबहैगोन मार्च दानाव आरो बिथांखौ मख'नो गोनांदि सिगाङावबो टार्म मोनसे जाखांबाय आरो दाबो टार्म मोनसेबाव खननै टार्मनि थाखाय रायजो सभायाव एमपि हिसाबै बर'निफ्राय बिथाङा सासेल' दंहैगासिनो दङ दा बिथांनि जानाखि बिबुंथि बिनि सोमोन्दैनो बाहाय आं एसे फोरमायना होनो आखायाव लानाय जादों बे जाहैबाय थांनाय 24 जुन बिथाङा बे समाव पार्लियामेन्टआव गिबि खेबनि थाखाय बर' रावजों बिबुंथि लाखिदों होननानै जोंनि खौरां नुनो मोननाय जादों गोबां निउस चेनेलफोराव नुनो मोननाय जादों जेरैहाय नर्थ इस्टनि गोबां निउस चेनेलफोराव बेखौ हगारनायनिफ्राय नुनानै आरो जोंनि निउस पर्टेल जायनाखि जोंनि खौरां बिजों इलेक्ट्रनिक खौरां बिजोंफोर दा बेफोरनि सोमोन्दै बाहाय गोबां फोसावनायफोरखौ मोननानै बाहाय नोंथांमोननि सिगाङाव आंनि चेनेलावबो फोसावनो आखायाव लानाय जादों दा बे हिसाबै पार्लियामेन्टआव बिथाङा बर' रावजों बिबुंथि लाखिनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव एबा जोंनि थाखाय जोबोद क्रेडिट जानानै फैदों मानो होनब्ला जोंनि बर' रावा 8th शिड्युलाव हाबबाय बे समावबो जेसेबांखि बर'फोर एमपिनियाव जालाङाखै मानो बिथांमोना बर' रावजों बिबुंथि लाखिफेराखैमोन मोनसे मोननै लाखिदों जानो हागौ नाथाय बिथाङा गोबाव सम लाखिदों आरो बेयाव बर' रावनि सोमोन्दैनो बिथाङा बुंदों उनावहाय बे रावजों जाखौ बिबुंथि लाखिदों बेखौ बिथाङा हिन्दीयाव ट्रान्सलेसन खालामफिननानै एसेबो सुंथाबै फोरमायफिननाय जादों होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों दा जिखिजाया गोजोनथाव बाथ्राया बेनोदि बिथाङा बर' रावादि आसाम आरो नेपालनि गाहाय राव बेखौ बिथाङा बुंफोरनानै होदों आरो 2000 बोसोर सिगाङावनो दि बर' रावा बे जायगाफोराव गोसारलानानै थाफैदों बेखौबो बिथाङा बुंदों बेनिफ्राय आथिखालाव बेयो सोलिगासिनो दङ मेनलि आसाम आरो नेपाल बेनि अनगायैबो आसाम आरो नेपालनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्ला एबा जायगाफोराव गुबुन गुबुन ओनसोल एबा गुबुन गुबुन स्टेटफोराव गोबां भेराइटि गोसारनानै थानायखौ बिथाङा खिन्थानानै होदों जेरै जाय बांलादेशआव दङ सोनाब बंग'आव दङ सा सानजानि रायजोफोर जेरै अरुणाचल प्रदेशआनो होन मेघालयानो होन ओरै नागालेण्डआनो होन गासैयावबो एसे एनै बर'फोरा गोसारनानै दंफैयो त्रिपुरायावनो होन गासैयावबो दंहैजोबो दा बिथाङा बेखौबो फोरमायनानै होदों दा सोंथिया जाहैबाय नोंथांमोननियाव बिथांनि बिबुंथि अरिजिनेलि मामोन मा बुंमारदोंमोन बेखौ नोंथांमोनहा दा बाहाय मिथिनो हानाय जायाखिसै नाथाय साफ्रोमनिबो गोसोआव बेखौ मिथिनो लुबैनाय एबा खोनासंनो लुबैनाया जाहाथे दङ बेखौ आं मिथिगौ दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा जुदि बे भिडिअखौ खोनासंनो लुबैदोंब्ला बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनो लुबैदोंबा भिडिअखौ नुनो मोनगोन नाथाय मालायनिखौ आं कपि खालामनानै बाहाय होनो हानाय जायाखै बेनिखायनो नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबनानै मोनसे लिंक मोनगोन बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जागोन आरो खोनासंनानै लानो हानाय जागोन आं बाहाय सर्टलि आंनि जानाखि बुंनांगौ एबा जानाखि मेन पइन्ट बेखौल' बाहाय नोंथांमोननियाव खिन्थानानै होनाय जाबाय दा बेनि थाखाय नोंथांमोनहा नायनोब्ला डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक मोनगोन बार बुंबाय थानाय जादों खनसे बुंबावबाय डिसक्रिपसनाव लिंक दङ बेयाव नोंथांमोनहा थांनानै बिथांनि अरिजिनेल जानाखि भिडिअ बेखौ नुनो मोनगोन आरो खोनासंनो मोनगोन दा अब्ला नोंथांमोनहा बेखिनि समाव जानाखि आंनि फंनैसो मिथिनो हाबाय बिनि थाखाय नोंथांमोनहा जानांगौ माबा मोनसे मोनथिबाय बिनि थाखाय नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो दानो जाहाथे नोंथांनि लाइब्रेरियावबो एड जाना थागोन आरो नोंथाङा जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो चेनेलखौ आरो नटिफिकेसन बेलखौ थाबैनो थुनानै होदो अब्लानो आंनिया एसेनोसै गोजोन्थों।